हेलो लोगोफोर नैया जोंना मालिका दिनै थांनो ओंखारलायबाय फैदोंमोन नालाय साख्रिनिफ्राय दा थांनो ओंखारलायबाय बिथाङा गावनि ने मालफोरखौ जाबाय दोङो थांनो ओंखारगासिनो फिसालाखौ लोगोफोर स्कुलावहा दोनना फैदों नहलबा फिसालाया थांनो होनो नागिरना बिफाखौ बया गाबबाय थायो बेनिखायनो फिसालाखौ दिनै स्कुलाव दोनना फैदों हामाबो नांदोंना स्कुलाव दोनना फैनानै थानो माने दसे थानो मोनगौमोन ना नोंबो आरो होनबायना स्कुलाव दोनना फैथां हामा नां गाबबा माने होननायखाय स्कुलाव दोननानै दा थांनो ओंखारबाय फिसालानिया 12:30 सुटि जागोन ओमफ्राय जोंहा मालिका दा गारिया माबायाव उथिगोन 11:30 उथिगोन दाथ' 11:00 बेसे जाखो 11:06 जाबायनो नै लोगोफोर ओंखाम सोंखाम आङो टिफिनाव सोना होबाय ओमफ्राय नै अमा बेदर आलु एवनाय ओमफ्राय आरो ओंखाम गुदुं सोना होदो हा ओंख्रि रोसि लाङानो नायनो अमा बेदर आलु फ्राय खालामनानै सोना होबाय आरो ना नै खासेया लोगोफोर रेडि जागासिनो नेगासिनो आं दरजा सजा लक मारिबाय नालाय नैया थांनोसै लोगोफोर थांनोसै दिनै आङो जाखासेनि भिडिअखौ नायथारला दख' नोंसोरो भिउसानो फैथारा जाबाय नायग्रा जादो लोगोफोर मासे गाहाम नाङो नायदों आरोना मानोना इउटुबावहा भिडिअ बानायना एडिटिं खालामना धालनाया माने एसेबां खहस नङा लोगोफोर बिराद खस्थ' जायो बहुत मेहनत खालामनांगौ जायो जाय इउटुबार बिथांमोना मिथिखागौ प्लिज लोगोफोर नोंथांमोननि थाखायनो बानायो आं भिडिअखौ नोंथांमोननि माने एन्टारटेननि थाखाय प्लिज नायदों आरोना नायनानै सापर्ट खालाम बर'जों बर' लाइक सापर्ट खालामना होदों नोंथांमोना अनबासो आंबो दावगानो हागोन नोंथांमोननि सापर्ट नांगौ प्लिज लोगोफोर भिडिअखौ नायदों आरोना अननानै गारिया गोबाव जागोन दा बास स्टेसनावसो थांनोसै स्कुटिजों फिसालानि स्कुला दा फिसालाया बाबाया होनो होना नागिरबाय थासिगोन नै स्टेसन मोनफैबाय बास स्टेसन थांनोसै लोगोफोर बासाबो नै आइनो इयावनो सोंसै होनबालायसो दे थांदो होनबा ना थांबाय लोगोफोर गारियावनो थांबाय आरोना जायगाया मा खालामनो थाङाबाबो जाया गारिया थांबाय जा मालिका फैबा जों माने लोगो बायसानो थानाय जायो आरो बांसिनानो खिलायलायबाय थायो जोंफोर एदावलायबाय थायो खिलायलायबाय थायोना लोगो हिसाब लोगो बायसासो मोनना लायो मा खालामनो थाङाबाथ' जाया मा मावना जानो आरो डिफेन्सनि अनगा फैब्लाथ' जेबो इनकामबो गैया न'आवहा गोनांबो नङा जे बिमा बिफाया साख्रि दङ होननानै बिमा बिफाया मावनायखौनो जानोसै साख्रि मावनो बाबाय थांला होनबाबोथ' उफाय गैया मानोना जोंना न'खरानो सिगांनिफ्रायनो गैखाया नालाय जिर'खा बिमा बिफाया थानायबा एसे खमफोरनि थानायबा साख्रि थानायबा मावनो बासोबाय होननानै फैनो हागौमोन आरोना दा मा खालामनो न'खरानो जिर'खाना बोरैबाफोर मोनखनबाय डिफेन्सआव साख्रि बेखौनो बहुद आरोना इसोरनि आशीर्बादावहा जोंनि न'खराबो मोजां जायो लासै दाथ' एख' गैथ'आ जोंहा लोगोफोर न' बांबो लुनो हायाखै न' बांबो खानो हाथ'वाखै आरोना देनां मा जायो इसोरनि अननायाव नायनोसै लोगोफोर फाइनाली आङो जि बुस्थुखौ नागिरना फैदोंमोन न'आवहा बेखौ मोनबाय आरोना
ओमफ्राय बेनो जाबाय गुगल एडसेन्स फैबाय आंना वाव लोगोफोर नैया गुगल एडसेन्स दानिया बेखौ एड खालामबा पेमेन्टआ हाबसिगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो बेखौ मोननायनि जाहोना नोंथांमोना सापर्ट होआमोनब्ला आं बेखौ मालाबाबो मोननाय नङामोन ओमफ्राय आङो दा बहुत माने मा होनबावनो आरोना बहुत गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच आंखौ एसेबां सापर्ट एसेबां अननाय होनायनि थाखाय नोंथांमोना अननाय होआमोनब्ला नोंथांमोना सापर्ट होआमोनब्ला आं दिनै बे गुगल एडसेन्सखौ मोननाय नङामोन आरोना उल्था नुदों बेयावहा नैया नै ओमफ्राय लोगोफोर आंना माने गुगल एडसेन्सआथ' मालाबानो एप्लाइ खालामबा फैगौमोन आरोना ओमफ्राय आं माने खालामथ'वा होननानै खालामथ'वाखै आंना मनिटाइज चेनेला मनिटाइज मालाबानो जाबाय लोगोफोर आंना चेनेला मालाबानो मनिटाइज जाबायमोन आरोना ओमफ्राय आङो माने गुगल एडसेन्सखौल' एप्लाइ खालामथ'वाखैमोन ओमफ्राय खालामथ'वाखैमोन आं लोगोफोर ओमफ्राय खिन्थु आंना चेनेला माबा मा होनो मनिटाइजआ अफ जाजोबदोंमोन आरोना गथाय भिडिअ'आवनो डलार सिना गोमाना दंमोन ओमफ्राय आरो पेमेन्टआबो हल्ड जाना दंमोन हाबाखैमोन माने भिडिअ नायबाबो मानसिफ्रा नायबाबो आंनाव हाबाखैमोन आरोना माबाया पेमेन्ट हाबाखैमोन डलार हाबाखैमोन ओमफ्राय मनिटाइजआबो अफ जाजोबदोंमोन बेलेगफोरनियाबो जादोंनो लोगोफोर खिन्थु इसोरनिया सप्तासेसो उनावनो निजेनो मनिटाइज अन जादोंनो आंना अन जायाखैमोन आरोना ओमफ्राय आंना 1.5 माससो जाना थाबाय बेफोरबायसा माने भिडिअ बेलेगफोरा नायबाबो आंनाव पेमेन्ट हाबि जाना दंमोन ओमफ्राय मनिटाइज पुरा अफ जाजोबदोंमोन ओमफ्राय मानो थाखाय बिदि जादोंनो ओमफ्राय नायबाय एसे खालामना ओमफ्राय जेब्ला आङो गुगल एडसेन्सखौ एप्लाइ खालामना नायबाय होमबासो आंना मनिटाइजआ अन जाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेनि थाखायनो गुगल एडसेन्सखौ दा एप्लाइ खालामबाय 15 दिनसो लादों आरोना फैनो ओमफ्राय दा सब मनिटाइज अन जाजोब्बाय ओमफ्राय आरो डलाराबो हाबबाय आरोना हाबदों ओमफ्राय बेखौ दा एड खालामबानो गुगल एडसेन्सखौ एड खालामबानो पेमेन्ट हाबसिगोन लोगोफोर ओमफ्राय गामियावहा आङो एड्रेसखौ गामिनि होदोंमोन आरोना बरमायावहा भारासो थायो नालाय बरमानि एड्रेस जायाखै आङो गामियावहा होदोंमोन ओमफ्राय बे गुगल एडसेन्सआ गामियावनो फैबाय आरोना न'आवहा फैबाय ओमफ्राय न'निफ्राय आं दा लांनो फैदों नैया गामियावहा होदों नालाय ओमफ्राय आं जोबोर गोजोननाय थाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं दिनै बे गुगल एडसेन्सखौ मोनबाय एसेबां आगबालिबाय बेफोरबायसानो आंखौ उनावबो नोंथांमोना सापर्ट होबाय था अननाय होबाय था लोगोफोर आं गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ माने एकदम साबायखर थाबाय थेंक इउ स' माच गासैखौबो जायफोरा आंखौ सापर्ट खालामदों जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों जायफोरा आंखौ अननाय होदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच